चिरां डिस्ट्रिक्ट बे यूनाइटेड एक्स एनडीएफबी फरामखौ जों दानो हाबावबाय। बावनो जोङो गोबां जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो दिनै ज' लेंहरनानै दिनैनि जि कमिटि दानाय बेखौ जों दाफुंनो हानाय जाबाय। बेनिफ्राय जोङो बाक्सा, उदालगुरि, सनितपुर बेखौ दानो थांगासिनो दं। दा बेखौ जों गासैखौबो दाजोबखांनायनि उनाव जोङो जोंनि जिथु हाबाफारि बेखौ संकसनिफ्राय सदियासिम जोंनि जि एजेन्डाफोर दङ बेखौ जों मोनफा मोनफा लासै लासै जोङो मावलांबाय थागोन। जे नोंथांमोना गोबाव सम एनडिएफबिआव थानानै हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन, दा नाथाय प्रब्लेमा दिनैसिम सल्भ जायाखै। सरकारा मावसिगोन होनबाय थादों। ओमफ्राय बेसिबांसो आसलथे मावमारखो आरो रन्जन दैमारिनि केसा आसलथे मा सोलिमारदों दा खामानि? बेखौ जोंनि जितु एक्स एनडीएफबिनि जेसेबांनाखि समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ जोङो दिनैसिमाव जोंनि जि एमअएसआव लिरनायफोर बेखौ जों बांसिनखौनो जोङो दासिमावबो फ्राय मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै। बिनिखायनो जोङो खावलायो जि एक्स एनडीएफबिनि जेसेबांनाखि मावनांगौ दफाफोर दङ बे दफाखौ मावफुंनो बा मावफुंहोनो थाखायनो जोङो गोबां लामा नायदोंमोन। बे लामा नायसेयावबो दिनै बिथांमोना मावना होयैनि थाखाय जोङो दिनै बाध्य जादों जे एनडीएफबी मोनब्रैबो हान्जाया जोङो दिनैनि दिनाव जों खौसे जानानै जोंनि जि मोननांगौ मोनथायफोर बे मोनथायफोरखौ जाफुंहोनो थाखाय जोङो जिखि सरकार फैया मानो आसामाव एजेपि, बिजेपि, कंग्रेस बा जिखि फैया मानो जों बिसोरखौ जोङो प्रेसार ग्रुप हिसाबै जों होलांबाय थानो मावलांबाय थानो थाखाय जों बे आफादखौ जोङो दानाय जादों। आरो बियो जोंनि अनलि एनडीएफबिनि थाखाय नङा, सारा बुहुमाव थानाय जोंनि बर'फोरनि जेसेबांनाखि समस्याफोर दङ बे गासैबो समस्याफोरखौ जोङो जेसेबां हायो जोङो बेबायदि रायजो राजाफोरजों जयै ओंखारनानै जों बे खामानिफोरखौ मावलांनो थाखाय जों बे थांखिफोरखौ लानाय जादों। डिआर नाब्ला सारनि बाथ्राखौ बुंदों। दिनै बेखौ बिथांमोना नाजाबाय थादों होननानै गभर्नमेन्टफ्रा बुंबाय थादों, सरकारा बुंबाय थादों। जों ओंखायनो दिनै जितु एनडीएफबी ग्रुपआ जोङो जितु दा गोदानै दानाय फरामा बेखौ प्रेसार खालामनो बा नायबिजिरनो थाखाय जोङो दिनै बे कमिटिखौ दादों। जोङो उनावसो मोनथिसिगोन जे बेसेबांसिम आवगायनानै दङ बा बिसोरनि केसा दिनैसिम बेसेबां गोजौ दंहैयो। जों बेखौ तदबिर लानो बा जोंखौ तदन्त खालामनो थाखायबो जोङो बे हाबाफारिफोरखौ जों थांखिखौ लानाय जादों। सरकारा मावफुङाब्ला मा खालामनो सानदों? सरकारा बेखौ मावफुङाब्ला जोङो नागारनाय नङा। जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो बेखौ दावहा होलांबाय थागोन। जों गासै बर' रायजो राजाफ्राबो दिनै बेयाव जोंजों लोगोसे दं। बेनिखायनो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जों बावैसोनो जों रायजो राजाखौ लानानैब्लाबो जोङो बेखौ प्रेसार खालामनाय जागोन गभर्नमेन्ट।